मानव सेवा संघ एनजिअनि आफादगिरि बिरखां बर'नि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि क'क्राझार जिल्ला दतमा ब्लक सियालमारि BCDCनि सिङाव थानाय 2 नं हाजारखिया गामिनि रायजो राजाफोरनि हान्था मेलानि थाखाय गंसे बायग्रोमना थानाय दालांखौ गावनि रांजोंनो फाहामफिनना होदों मानव सेवा संघनि एनजिअनि आफादगिरि लोगोसे इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा बिरखां बर'आ मख'जाथावदि गोलाव सम दालाङा गाज्रि जानायनि थाखाय दैज्लां बोथोराव हान्था मेला खालामनो गामिनि सुबुंफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानायखौ खौरां मोननाय मानव सेवा संघ एनजिअनि आफादगिरि बिरखां बर'आ गावनि रांजोंनो हान्था मेला खालामजाथाव गामिनि रायजो राजाफोरनि मददजों दालांखौ फाहामफिनना होदों बिथांनि बेबादि मदद होनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावदों गामिनि रायजो राजाफ्रा आरो थाबैनो RCC दालां बानायना होनो थाखाय आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जोङो साननै सिगां दाखालि बे गामियाव हाबफैदोंमोन हाबफैखांनायनि उनाव दालांनि जानाखि हालोदखौ नुनानै खोब दुखु मोननाय फैदों बेयाव गोबां उन्दै गथ'फोरबो गोग्लैखांबायनो आरो हाल मावैनो थांनांगौबा मोसौ साजों थाबायनो हाया गाहायजों थांनांगौ बे बिथिङाव एसे आपातत थाबायजानाय गारि फिसाफोर थांनो हानाय मेरामति खालामनो होननानै रायजोफोरखौ रिकुवेस्ट खालामनानै रायजोफ्रा गावसिनि सानसेनि बेसेन गोसा समखौ बिथांमोनहा दिनै दोनथ'नानैबाबो बे दालांखौ बिथांमोनहा बानायना लाबाय बेनि थाखाय जों सापर्ट खालामफैबाय औवाफोर माबा नांगौबा जों होनोसै होननानै बेखौ ज' मिलि जुलि मावनाय जाहैबाय दिनै आङो इउपिपिएलआव हाबफैखांनायनि उनावहाय आं गोबां गामिफ्राव गिदिंबाय दिनैहाय गामि गिदिंनानै नायनाय जादों नायनायाव आं नुबाय नंगौ सिगांनि बोसोरफ्राव गोबां मावनांगौ खामानि थालांदोंमोन खिन्थु दिनै जोंना प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे लामायाबो अलरेडि जागासिनो दङ दा बे लामाखौ मावगासिनो दं खालबाहारफोर मावजोबगासिनो दं दिनै बे दालांखौ नैबे स्किमाव गैया खिन्थु अलरेडि आं खोनानो मोनबाय एबा आं एसे संदानना नायबायबो बे स्किमखौ अलरेडि नेक्स्टआव सोनो थाखाय बे दालांखौ इनक्लुड खालामखाबाय एबा एस्टिमेटबो लानानै थांखाबाय बावैसोनो बियो RCC महर मोनगोन आरो बे दालाङा मावजागोन बे प्रमद बर' सारनि दैदेननायावनो मावजागोन बियो आरो बिथांनि जानाखि मावनाय खामानि बेफोरखौ आं गोबां जायगायाव गिदिंखांनायनि उनाव नुबाय दिनै जोंनि जायगायाव गोबां जायगायावनो लामा सेंसन नांगौ जायगायाव खालबाहार सेंसन बेबायदि जागासिनो दं बेनि थाखाय आङो प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होयो लोगोसे मोनसे दालांबाव दाखालि बे मैनाथुलि होननाय गामियाव बेहायबो गोदोनाय गामिमोन बे गामियाव मोनसे हाबा जादोंमोन बे हाबायाव गारि बारनो थाखाय बिथांमोना गोबां उसुबिदा गोलैदोंमोन उसुबिदा गोलैनायखाय जोंखौ रिकुवेस्ट खालामफैदोंमोन खालामफैनाय लोगो लोगोनो जोङो बेयाव मोनसे गिदिर हिउम पाइप लाबोनानै बिथांमोननि गामियाव गथायनाय जादों आरो गामिनि रायजो राजाफ्रा ज' बिसोर गावसिनि आखाइजोंनो मावनानै बिथांमोनहा लाबाय लोगोसे हाबायाव जोबनानै थांबाय बिनि थाखाय साननैनि उनावहाय आंखौ फैनानै बे गामिनिफ्राय धन्यबाद होदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर जासिफिनबाय आरो लोगोसे दिनै बे लामायाबो अलरेडि आं जेखौ हिउम पाइप दा हरनानै जादों बे लामाखौबो अलरेडि जोंनि बारनियाव लिस्टआव सोनो थाखाय अलरेडि होनाय जाखाबाय बेखौ बे प्रमद बर' सारनि दैदेननाय जोंनि सरकारावनो बावैसोनि उनाव बेबो लिस्टआ ओंखारबावगोन अब्लानो बिबार मावफिनजाबावगोन नंगौ आङो बेखौनो लादों राजखान्थि दोलोआव फैनायनि आंनि मेइन उद्देश्यआनो बेनो आङो जि सिगाङाव जे एसे एनै खामानि मावदोंमोन बेखौ आं साफिसियेन्ट मोनाखै आरो आं राजखान्थि दोलोआव फैखांनाय उनावहाय गोबां खामानि आं मावनो गोसो जादों एबा मावनो हागोन होननानै आं सानदों मानोना दिनैनि दिनाव जानाखि इउपिपिएलनि सरकार दं बा प्रमद बर'नि जानाखि सिन्थाधारा प्रमद बर' सारनि जानाखि जाज बे जाजआ साफ्रोमबो जोंनि गामियारि सुबुंनि थाखायनो दा बिथांनि जेनाखि टारगेट बिथांनि जेनाखि आसा गामि जौगाखांनायनि जेनाखि बिथांखि लानाय खामानि मावनाय बे मावनायखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बाव हाबनानै आं सानो आंनि दारै आङो सारनि जानाखि लुबैनाय बायदि खामानि आं मावनानै होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। जोंनि 2 नं हाजारखिया गामियाव दिनैहाय मानब सेवा एनजिअनि सार बिरखां बर'आ दिनै 2 नं हाजारखियाव नुजाफैदों दिनै सारा नुजाफैनायाव जोङो लोब लोब गामिना बाहागो लाफैदों आरो दिनै जोंहा बेहाय मानो बाहागो लाफैदों होननानै बुङोब्ला सारा जोंनाव सार्भे खालामनानै जोंनि दालाङा 17 बोसोर हाग्रामानि दिनाव जानानै थाङाखै होआखै जोंनो दा सारा दिनै नायफैनानै जोंखौ ओरैबायदि खस्थ' नुनानै जोंनो अननानै औवा जासिनायलाय औवाखौ जोङो बायनानै दिनैहाय रायजोखौ लोब लोब आदिबासि बर' ज' जानानै जोङो दिनैहाय दालांखौ
मेरामति खालामनानै लानाय जाबाय आरोखि दालाङा थाबायजाथारा दालाङा खुनु आगोलाव जेरैबो थाबायजायामोन बुहुद खस्थ'आव दङमोन हालोदाव दंमोन आरो मानसियाबो बेबादिनो गावजों गाव सेरखाय बेरखायमोन बेबादि बानायनायाव गोसो होलायाखैमोन दिनै जोङो सारनि दिनैहाय मानब सेबानि NGOनि सार फैनायाव दिनैहाय जोङो बयबो लोब लोब फैनानै जगाजग लाफैनानै खौसे जानानै जोङो दिनैहाय जोंनि बे दालां मा होनो गिजिखौ गब्र'खौ मोजाङै जोङो रायजोजों खौसे जानानै जोङो फुरा बानायनानै दिनै हान्थिनो हानाय लामाखौ जों बानायना लानाय जाबाय आरोखि दैज्लांनि समाव माबायदि दैज्लां समावथ' जोङो बुहुद खस्थ'यै बारो मोसौ मोसा जोङो हाल होलाङो बेजों आरो ट्रेक्टराबो बारजाया दुब्लियाव हालेवहैनो बुहुद खस्थ'यै दैजोंनो बारनानै जोङो नांगाल बारनानै थाङो मोसौआ मा होनो ओरैहाय गोजाव लाङो ओरैबायदि खस्थ' हालोदाव दंमोन आरोखि जोङो बबेनिफ्राय बबेजों थाङो बे लामाया बे लामाया जाहैबाय ओरैहाय सानजाजों एकदम माबासिम सहैनांगौमोन आरोखि लरियादाङा बै ब्रिजसिम नागिरनांगौमोन आरोखि बेवहाय रामफलसिम बेवहाय माने गोदोनि सिम्बल दंखायो आरोखि लामाया एकदम 2 नं हाजारखिया टु लरियादाङासिम सहैनांगौ आरोखि लामाया खिन्थु बे लामाया गोदोनिफ्राय सिम्बल दङ खिन्थु जायाखै आरोखि दासिमबो 17 बोसोराव दासिमबो बे जिनिसखौ नायसनाखै रावबो जोङो खिथाबायो होमबाबो रावबो बे दालांखौ माबा बानायनो हाया आरोखि साहसआनो गैया बेबायदि जानानै दं फरायसाफोरनि थांलाय फैलाय खालामनायाव उसुबिदा फरायसानि लामायाथ' बुहुद जेंनायाव दङ आरोखि दा जोंनाव ओरैहाय सेरफांगुरि जोंनि हाजारखिया 2 नं हाजारखिया टुनिफ्राय अन्थाइबारि सेरफांगुरिसिम बेवहाय जानायखायसो जों एसे राहा मोन्दों आरोखि थांनो फिस जानायखाय दा बे बिथिङाव सोरखारखौ माबाफोर खावलायहरगोन नामा बेखौ जोङो खावलायो जे नैबे जोंनि 2 नं हाजारखिया दालां गिजिया दा थाबायनाया जों दा केमेरा लानाया बेवहाय जाहाथे सारा अननानै जोंनि बे दालांखौ फुरा साक्सेस RCC बानायना होयो बेखौ आं खावलायो आरो सारखौ नांथारगौ RCCखौ आरोखि नांथारगौ जेरैखौ नांथारगौ मेनथार दालाङा दाथ' बिरखां बर' सारा नोंथांमोननि थाखाय आफादथ' बानायनानै बानायनानै होनो सारा सिमान सिलिनाथ' होबाय आरोखि बानायनानै बेसिम आरोखि क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।